रुमाव फैबा खालि जानायानोसै आरोना लोगोफोर न'आवबो जायो थिगसो ओमफ्राय दा ओंख्रिया थास' बिथुरिजों ना गोरान ओमफ्राय सबायजों दाउ बेदर नै लोगोफोर ओमफ्राय ना गोरान एवनाय ना गोरानाबो मणिपुरनि सबाय बुहुद गोबावनि उनाव सबाय आरो फाग्ला गोलाव गिदिर बुहुद गोबावनि उनाव सबाय मार गोथाव बबे मोनसे जाथावनो मोनदों थास' बिथुरियाबो गोबाब एसे संख्रि गोबाब मोनदों थास' बिथुरिया हानाय बायनाय नङा ना गोरान थास' बिथुरि ना गोराननिया सबायखौनो जानो बावलायबाय आङो माबाखौ थास' बिथुरिखौ बबेखौ जाख'नो जादों थास' बिथुरिखौ दोनहरबायसो गाबोन जासिगोन बबे मोनसेखौ जाख'नो जायो बिथाय